खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। रेलवे पुलिसा डिब्रुगढ़निफ्राय सासे 9 बोसोरनि हौवासा गथ'खौ लांखारग्रा एबा किडनेपारनिफ्राय बासायनो हादों। लांखारग्राया गथ'खौ लानानै ट्रेनाव गाखोनो नागिरबाय थानाय समावनो रेलवे पुलिसा बेखौ हमनो हादों। लांखारग्राया अरुणाचल प्रदेशनि नामसाइ जायगानि। बिखौ दा डिब्रुगढ़ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो गथ'खौ नखरनि मानसिनो गथायनानै होबाय। बोकाखातनि शहीद कमला मेरी हस्पिटालाव फैगौ सानथामाव इमारजेन्सि पेशेन्ट नङाबा रावखौबो हस्पिटालाव लाखिनाय नङा। बे डिसिजनखौ गलाघाटनि जइन्ट हेल्थ डाइरेक्टरा हस्पिटालाव गोबां कोविड-19 केस मोननायखाय लानाय जादों। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बोकाखातनि सिभिल हस्पिटालाव डक्टर, नार्स, वार्ड बय, एक्स-रे खालामग्रा आरो गोबां स्टाफफोरानो कोविड-19 पजिटिभ जानानै दङ। बिनि थाखायनो सानथामाव रावखौबो हस्पिटालाव लाखिनाय नङा होननानै फोरमायदों। पुनेनि पुलिसा मास्क गानि मानसिफोरनिफ्राय 8 डेज बा 8 साननि गेजेरावनो 1.40 crore रां जमा खालामनो हादों। बे रांखौ गासै 27,989 मास्क गानि मानसिफोरनिफ्राय सेप्टेम्बर 2 निफ्राय सेप्टेम्बर 10 सिम कालेक्ट खालामनाय जादोंमोन। पुनेयाव मास्क गानालासे हमजायोब्ला सासेयाव 500 रां फाइन लानाय जायो। चाइनाया लानानै थांनाय साबा अरुणाचल प्रदेशनि मानसिखौ चाइनिज आर्मिया दिनै इन्डियानो गथायनानै होबाय। बिसोर साबाखौ अरुणाचल प्रदेशनि किबिथु बर्डार पस्टजों दिनै सानसुआव लाबोनाय जाबाय। बिसोरो गासै 7 जना हाजो गोजौआव शिकार खालामनो थांनायाव इन्डियानि सिमाखौ बारफ्रांनायाव साबाखौ चाइनिज आर्मिफोरा हमनानै लानानै थांदोंमोन आरो बिसोरनिनो सानैया बारग'बोफिनदोंमोन। बिसोर साबायाबो 1 सेप्टेम्बरनिफ्रायनो गोमानानै दंमोन। दा बे साबाखौ इन्डियासिम लाबोफिननाय हाबाय। सीराम इन्स्टिट्यूट अफ इन्डियाया कोविड-19 नि भेक्सिन कविशील्डनि हिउमेन ट्रायल एबा मानसिनाव ट्रायल खालामनायखौ बन्द खालामखांनायनि उनाव भारत बाय'टेकआ कोविड-19 भेक्सिन कविशील्डनि एनिमेल ट्रायल एबा जुनारनाव ट्रायल खालामनायखौ जाफुंसारबाय होननानै फोरमायदों। कोवैक्सीनआ आइसिएमआर आरो भारत बाय'टेकजों इन्डियायावनो बानायजानाय कोविड-19 नि भेक्सिन। बिसोरो बे भेक्सिनखौ मोख्रानाव थुनायनानै नायनायाव मोजाङैनो खामानि होदों होननानै फोरमायदों। डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिस (DTO) सनितपुराव मावग्रा सासे सिनियर एसिस्टेन्टखौ ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ सासपेन्ड खालामदों। बिनि मुङा डेनिन कुमार पेगु। मिथिनाय बायदिब्ला अफिसनि माखासे नेम निथिखौ फालिनो हायैनि थाखाय डेनिन कुमार पेगुखौ सासपेन्ड खालामनाय जादों। बिलासिपारा आलुपारायाव थांनाय मोनायाव फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो पुलिसफोरनि जइन्ट अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि दंफां लांखुमानायखौ हमनो मोन्दों। सिखावफ्रा गासै गंब्रै गरायजों दंफां थुख्राखौ लांखुमागासिनो दंमोन। बे अपारेशनखौ खोराघाट रिजनेल फरेस्ट अफिस आरो बग्रिबारि पुलिसआ जयैनो मावदोंमोन। सिखावफोरा पुलिसफोर फैनायखौ मिथिनानै गासैबो खारखुमा लांजोबनो हादों। दिनैनिफ्राय गोदान गं 80 स्पेशल ट्रेनखौ हगारनानै होबाय। आसामाव फैग्रा आरो आसामनिफ्राय थांग्राफोरनि थाखाय गासै गं 6 ट्रेन दङ। फार्स्टआव दङ बेंगालुरु केन्टनिफ्राय गुवाहाटीआव फैनाय ट्रेन नाम्बार 02509। सेकेन्डआव दङ गुवाहाटीनिफ्राय बेंगालुरु केन्टसिम थांनाय ट्रेन नाम्बार 02510। थार्डआव दङ डिब्रुगढ़निफ्राय अमृतसरसिम थांनाय ट्रेन नाम्बार 05933 आरो अमृतसरनिफ्राय डिब्रुगढ़सिम फैनाय ट्रेन नाम्बार 05934। 5आव दङ डिब्रुगढ़निफ्राय लालगड़आव थांनाय ट्रेन नाम्बार 05909। 6आव दङ लालगड़निफ्राय डिब्रुगढ़सिम फैनाय ट्रेन नाम्बार 05910। सोरबा जुदि ट्रेनजों थांलाय फैलाय खालामनो लागा दङबा IRCTC नि अफिसियेल वेबसाइट नङाब्ला मबाइल एपनि गेजेरजों रिजार्भेसन खालामनो हागोन। IRCTC नि वेबसाइटआ www.irctc.co.in। पेसेन्जारआ ट्रेन खारनाय टाइमनि 90 मिनिट सिगांनो स्टेशनाव सफैग्रोनांगोन। टार्मिनेल स्क्रिनिं खालामनायाव कोविड-19 नि सिम्पटम मोनोब्ला ट्रेनाव फैहोनाय नङा। स्टेशन आरो ट्रेननि सिङावबो मास्क गानथारनांगोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।